बेखौथ' आङो जोंनि बर' फिसाफोरनि जानानै बा आंबो बर' जानानै एसे दुखु मोनदों, गाज्रि मोनदों। जाय हक बिसोरो जुदि आफसुस दङमोनब्ला जोंहा बिपिएफआव सारमोना जुदि एसे आसा दङमोनब्ला दिनै आरो बेखौ जायगा होनो नाङामोन। बेखौ जायगा होनायाव जोंहा माखासे बर' फिसाफ्रा दुखु मोननाया फैगोन। बेखौ होनाय लोगो लोगो बर'आथ' खावसे गाखागोन। दा बेनिखायनो जोङो सानदों बिनि गेजेराव जोंहा गरजन सारखौ साबसिन अनसिननाय दङ, सोरबा बायदिया मोजां मोनसिननाय दङथ'। दा बिनि गेजेराव जोंहा गरजन सारावनो खावसेया फैखागोन होननानै जों मिजिंथिदों आरो। दिनैनि उद्देश्यआ जाहैबाय माखासे जोंनि नैबे बर' आइजोफोरनि सायाव गोबां नांगौ बायदि सुबिदाखौ मोनि, किसुमाना गोबां खस्थ' मोननानै दङ। दिनै बिनि जुगिदियै आङो एसे मेसेज होनो लुगैदों आरो। दा गिबियावनो जोंनि खौरांगिरिमोननिसिम गोजोननाय थाबाय। আমি আজি নাৰী নিয়াৰ লৈ কেনে আজি অসমবাসী ৰাইজসকলক নমস্কাৰ দিছোঁ সকলোকে। दिनैनि नैबे आंनि बुंनो लुगैनाया जाहैबाय, दा बर्थमान नुगासिनो जोङो ससियेल मिडियायाव अंगनादियाव मावग्रा जोंनि आइजो माहारिफ्राबो गोबां धरना होगासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि नैबे ओंखाम संनाय रान्धुनि मोनाबोथ' गोबां खस्थ' मोननानै दङ। दिनैनि गेजेराव जोङो नुयो ओंखाम संग्रा रान्धुनिफ्राबो न'खर सालायनांगौबा, संसार सालायनांगौबा 500,000 थाखाजोंथ' जाया। बेखौ नायनानै जोंनि माखासे दानि सोलिबाय थानाय सरकारा एसे न'खर सालायनो हानाय खाबुखौ होनांगौमोन। दा बिसोरनि खस्थ'खौबो जों नुयो। दिनै आं बेखौनो बुंनो लुगैदों, जोंनि कंग्रेस चिरां डिस्ट्रिक्ट कमिटिनि वमेन प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौनो मेसेज हरनो लुगैयो। आरो लोगोसे दिनै जोंहा नैबे अंगनादियाव मावग्राफ्राबो गोबां खस्थ' मोनगासिनो दङ। गावसिनि बेथनखौ बारायनो थाखाय धरना होबाय बायगासिनो। बिसोरो गावसिनि खरस गारनानै गारि मथर गाखोनानै मिथिं दावथिं खालायगासिनो दङ गावसिनि बेथन बारायनायनि थाखाय। दिनै जाहाथे बेफोरखौ नायनानै नोजोर होजानाय, नोजोरनि गेजेरजों एसे एनै बारायना होयोब्ला जों मोजां मोनगौ। जाहाथे बयनिबो घरे घरे नारिफ्रा एसेबाबो सुख फैयो, बा नारिफोरनि सायाव एसे गोजोननाय फैयो। जोंबो बिसोर गोजोनबानो जोंबो गोजोनो। आरो गोनाङासो गोनांखौ सिनायो, गैयियासो गैयिखौ सिनायो। बिनि थाखायनो आं दिनै बेखौ मेसेजखौ होनाय जादों। मानोना दा खोनानो मोनसै जोङो गोबां हाग्रायाव थाङोब्लाबो, बन लायनो थाङोब्लाबो गाज्रि गाज्रि रोखोमै रायजाहरो, बुजाहरो होननानै जों खोनायो। अबेबा समाव थेला रुवा लाखियो होननानैबो जों खोनायो। मैखुन खानो थाङोब्लाबो रायजाहरो, हमजायो होननानै जों खोनायो। जाहाथे हिनजाव माहारिनाव बेफोरबायदिया दाजाथों। आरो हिनजाव माहारिनाव मानो जादों होनना बुङोबा, सोरबा बायदि दुखिया न'खराव सोरनिबा फिसाया हमजायोब्लानो जों हिनजाव माहारिनाव बेफोर लेथाया फैयो, खस्थ'आ जों मोनो। दिनै फिसायफ्रासो मुथासे ओंखामखौ जोंनो नागिरना होफैयो हिसाबै आं बेखौनो बुंनो लुगैयो आरो। दा बेनिखायनो बेफोरबायदि जालायनाङा, गैयिखौबो एसे सुबिदा होनांगौ, गैयिखौबो मावनानै जानो खाबु होनांगौ। दिनै रावनिबो सायाव बिनानै मोनजानाय खाबुथ' गैया। गावबागाव मावनानै जालायनायाव बारा हेंथा होलायनो नाङामोन। आं बेखौनो सिन्था खालायनानै दिनैनि गेजेरजों मेसेजखौ होनाय जादों आरो। चिरां जिल्ला हिसाबै कंग्रेस जिल्ला हिसाबै माबायदि हालोदाव दङ? दाथ' जोंनि हालोदा गोबां मोजां। दा फैगोन लक'सभायाव जुदि जोंनि कंग्रेस 1 नाम्बार क'क्राझाराव जानानै दङ, बेवहाय जुदि गमामायै देरहाबोमारोब्ला मोजाङै मोजां जोङो खाबुखौ होगोन आरो जोङो दा मिजिंथियो। जोंनि हिन्जावफोरनि जानानै, नारिफोरनि जानानै आं बेखौ बुंगोन, जेब्लायबो आंबो गैयि न'खरनि मानसि हिसाबै आं कुनुदिन बेफोरबायदि पलिटिकेलावबो गैफेरामोन। एबारावसो आं प्रथम द्वितीयबार आङो कंग्रेसाव हाबनानै बेखौ दायथ' लानाय जादों। दा बेनिखायनो आं सिन्था खालामो गैयिफोरनि थाखाय। भबिसतआव जुदि जोंहा 1 नाम्बार लक'सभा क'क्राझाराव गोदान मोखां लानानै जोंहा गरजन सारा गमामायै बर'फोरनि गेजेराव मोजां हाबा मावोब्ला आं नाजागोन आइजोफोरनि जानानै गोबांथा नांगौ बायदिफोरखौ बिना होनो थाखाय आं नाजागोन। आरो जोंनि गेजेराव जों नुनायाव दिनै कंग्रेस होनना बुंदोंब्लाबो कंग्रेसखौ गोबाङानो गाज्रि मोनो, गोबाङानो खालामनो नागिरा। नाथाय दिनै नुनो मोनबाय
कंग्रेसखौ गाज्रि मोनो होननानै दिनै बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन बर' लिडारानो बा बर'फ्रानो दिनैनि गेजेराव सरकार सोलिनानै दङ। मानो अब्लाबो जोंनि गेजेराव बेफोरबायदि सुगा फैया। बेनिखायनो जों सिन्था खालायदों गोदान मोखाङै गोदान रुप लानानै दिनै जोंहा जोंनि गेजेरावनो जोंनि सानफ्रामबो नुफ्लेबाय थानाय गरजन सारखौनो देरहाहरहोनानै जोंनि नांगौ बायदि स्किमफोरखौ जों बिनानै मोननाय बा हिनजावफोरनोबो जोङो गोबां सुबिदा होनो हानाय बेफोरखौ जोङो नाजानो थाखाय दिनैनि गेजेराव आङो बयनिबो जानानै बे खोथाखौ एसे मेसेज होनाय जाबाय आरो। आथिखाल मुगायावहाय खौरां बिजोङाव माखासे आइजोफ्राबो गाज्रि माबाजों एन्टि ससियेल माखासे रावफ्रा ससियेल मिडियायाव गोसारबाय थायो। बैफोरखौ साबधान होनो नोंथाङा खौरां बिजोङाव बेखौथ' आं सानो जोंहा दानि बिजेपि सरकार सोलिबाय थानायाव बेफोरबायदिया बांसिन खाबु होनाय बायदि जानानै दङ, बांसिन खाबु फैगासिनो दङ। मानोना बै एक समाव एसे खम जाबायमोन। दिनै बे एक समाव खम जानायाबो हमनानै ला माखासे आबोबफोरनि होबथानायाव माखासे जोंनि एबसु बर' फिसाफोर होबथानायाव खमानो जाबायमोन। खिन्थु दिनैनि गेजेराव नुबाय बिसोर एसे दुरबलथा जानाय लोगो लोगो जोंनि बर' फिसाफ्रा खारफालाय खारलायलाय सोरबा गथ' गोनां सोरबा गथ' गैयै बेफोरबायदिया बारानिफ्राय बारा जानो हमबाय। आरो दिनै समाजफ्राबो बेफोरखौ बोराबनानै सोरखौबा रायनाय बुनायाबो बांगासिनो दङ। बिनि गेजेराव मोनसा मोनसि जालायनानै सोरबाया जेटबो लानानै खारफिनो। दा बेनिखायनो जोंनि सरकाराव जाहाथे बेफोरो दाजाथों जों गोदान खाबु लागोन आरो गोदान बेफोरबायदिनो आफाद गोदान गोदानफोरनो जोङो माबा मोनसे सुबिदाखौ दिहुनना होना बेफोरखौ होबथानाय अननाय गोरोबहोनायखौ जों खालायगोन आरोखि। फैगोन एमपि इलेक्सननि थाखाय आइजो माहारि हिसाबै नोंथांमोना माबायदि थासारि जानांगौ? जोंथ' दा बहुद मोजाङाव दङ आरो बुंनो थाङोब्ला दा जोंनाव मोजांनिफ्राय मोजां मानसिफ्रानो फैगासिनो दं, खबर लागासिनो दं, हाबफैगासिनो दं। दा बेनिखायनो जों सानदों कंग्रेसआ गमामायैनो जोंहा एबाराव मोजां लाखिगोन होननानै जों सिन्थाधारा लादों आरो। नाथाय गुबुन दैदेनगिरि बिथांमोना बुंदों कंग्रेसआ एकदम लास्ट थ्रेडआवबो गोग्लैया होननानै बुंदों। नाथाय बेनि बेलायाव नोंथाङा जोंनि साननाय हनायावथ' जायफ्रा बुंदों बिसोरखौ जों नुफिनगोन होननानै आसा दं, बा जायफ्रा बुंदों बेफोरबो सानसे जोंनावनो हास्थायनानै फैगोन बायदि जों सिन्था खालामदों आरोखि। मानोना जोंनियाव दा साबसिननिफ्राय साबसिन खाबु फैगासिनो दङ आरो साबसिननिफ्राय साबसिन बयबो जोंहा गुबुनखौ दिनै कंग्रेस दोलोनि गेजेराव हाबनानै दंब्लाबो गुबुनखौ मोजां मोनाब्लाबो जोंहा गरजन सारनि थाखायनो बयबो वेलकाम आरोखि। आइजो माहारिया मोजां मोनो। कंग्रेसनि माबा इलेक्सन समावहाय माबायदि बाहागो लाजानो लुबैयो आइजो माहारिखौ? आंथ' सानो दा जेरेखम परिबेसफ्रा बिराद गाज्रि, बेखौ लानानै जोंनि आइजोफ्रा जोंहा दानि नैबे जेखौ जोङो फसंनो लुगैदों सारखौ, जोंनि अननायावसो बेबो जागोन नालाय। दा बेनिखायनो लोब लोब जोंहा रायजो राजाफ्रा सानै हयै एबाराव जाहाथे निउ जोंहा लाबोथारनोसै होननानै सापर्ट होयोब्ला गावसोरनोनो मोजां खाबु फैगोन होननानै आं आसा खालामो। मोजां खाबुखौबो जों होगोन होननानै आसा खालामो। कंग्रेस दोलोनि बिजाथि हिसाबै फाइनाल बिजाथिखौ सोरखौ जागोन बायदि होननानै सानो नोंथाङा, जिहेथु दाबो फोसावनाय जायाखै? फाइनालाव जोंहा दा गरजन सारखौनो मिजिंथिनानै दं आरो एक नाम्बार जानानै दङ। मोनखासिगोनानो बावला, जोंहा मार्चआवनो फाइनालि जाहैनो हागौ। डिक्लेयारथ' होखाबाय, एक नाम्बाराव दङ बियो दा। गोबां समाव जोंनि बर'नि राजखान्थिगिरि बिथांमोना जाथिखौ लानानै राजखान्थि गेलेनायखौ जों नुदों। नाथाय बिपिएफनि जि दोलो बिथांमोना दिनै प्रिथिबिराज नारायण देबखौ एमपि सायख'थिनि बिजाथि महरै सायख'दों। दा बे बेलायाव कंग्रेसनि दा नोंथाङा मा बुङो? बेखौथ' आङो जोंनि बर' फिसाफोरनि जानानै बा आंबो बर' जानानै एसे दुखु मोनदों, गाज्रि मोनदों। जाय हक बिसोरो जुदि आफसुस दङमोनब्ला जोंहा बिपिएफआव सारमोना जुदि एसे आसा दङमोनब्ला दिनै आरो बेखौ जायगा होनो नाङामोन। बेखौ जायगा होनायाव जोंहा माखासे बर' फिसाफ्रा दुखु मोननाया फैगोन। बेखौ होनाय लोगो लोगो बर'आथ' खावसे गाखागोन। दा बेनिखायनो जोङो सानदों बिनि गेजेराव जोंहा गरजन सारखौ साबसिन अनसिननाय दङ, सोरबा बायदिया मोजां मोनसिननाय दङथ'। दा बिनि गेजेराव जोंहा गरजन सारावनो खावसेया फैखागोन होननानै जों मिजिंथिदों।